de tini teaching sona bisio emle pe bomai समस्या नुजाबाय थां दाबुक सेक्टरा आंथ' दाबो पारा स्कुलनि लामारकबो जाया कालबार टालबार करै এই সমস্ত ওই খারুং তারুং খাইমাছে আনি বছর পত্রিনি মাই মারিয়া ओंखाय पारानि কোনো কিছু সুখ সুবিধা তিনি সাপ্লাই টাপ্লাইबो ना हांगाय ताकता रकम मंखा हप्ता हप्तानि हाइन दङा प्ले ओंखाय आंथ' दाबो अनेक प्रग्राम दंहा हारमोन हांगारि आदां बादां दंहा ओंखाय बिसिङाव बसरपति बासा हाया हरखाम जागोय हप्ता हाय फैयै नानि हाय दंहा प्ले थांनाय बोसोराव जे बीजेपी आईपीएफ ते गवर्नमेंट फाइमानि बिसं जे 5 बोसोर चलि थांगा दाबुक सेक्टरा कोनो एमएलए नरंनि आमचाय फायो बिजित दाखायका खाया थांनाय एमएलए नि बुं साइड मान थानाय एमएलए नि बुं थांनाय एमएलए बुं साइड मान थानाय एमएलए बुं तिबासन रांखल कोनो समयाव फायो रक बिजित फायका जे खाया फायाना कोनो समय फाया इलेक्शन समय सिमी फायो इलेक्शन समय फाया जाय आसाम जों बर' लियाखै उन्दै नक नागिरबाबो कोनो खाजा visit खायमानि बिसिंथै गोबां जोंजाल नुजाखा mostly affected families rok lama taitui ono main tai oro chung taikisa parani bising no taikisa ward of haika orongkai electricity ni problem jehetu electricity ni problem parani borokna saka procedure tamo khaina na sabni thani application sina na dokana khang je jaga forwarding khaina ang khainai concern department bai kok sana nangkha ang sanai ओंखाय लामा तो चिनी धलाई डिस्ट्रिक्ट एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट मोस्टली 80% न चिनी बिसिं बासंनि लामा हामिया लामा सोनामैबो बसर कायसा ओंखायनो नस्त थाङो ओंखाय अम हाइरकनो न नायिया खौै आं कनसार्न डिपार्टमेन्ट बाय कक सानो इनके सारजे ते कैसे संमन जे जों लुकुरंनि खुगोबो खानाका जे थांनाय बीजेपी आईपीएफ ते हापां 5 बोसोर थाङै पाइमानि परेबो बरंनो समय कोनो एमएलए बा कोनो एमडीसी 5 विजिट खायको ताबक ओ समय नों फाइमानि बिसिं बरक बेलाखेनो खावा खुशी अंमानि बिसिं ते नों लुकुरंनो लेतामो मेसेज रिनाय लुकुरकनो अबो मेसेज होनाय नरक जेफ्रो लीडर चूज खाय आफ्रो नरक नायि नुगै वानसुगि चूज खायदि सुदु इलेक्शन गिमिक पॉलिटिकल गिमिक सिमी खायै पब्लिक नि डेवलपमेंट अंगिया इलेक्शन पाई विजिट खायै पब्लिक बाय गाना के बासा के आफुर से लीडर